रामचंद्रगढ़ विधानसभा केंद्रनि रतनपुर बिसिनि गोजाम तंबारी पारा अमनि कायसे केरेंको थमा तंगो दामदा कुरिदक काय नक कुरिदक नकदक दामदा कुरिदक दामदा तामबो कायसा और केरेंको थमा तंगो अ पारावन आगिवो और गारि नक तांगै हुक सालांगमानि पारा बेलायके दुर्गम बरमुरा पाहारनि तलाबो बरफ तंगो अ पाराराबो खूब बरफ कम फायो अनेक कष्ट खाया पारा कारेन्ट सफैया अपारानि बरफ कुनु नग रगो मानजाया बाता रगो माया दीर्घ दिन बरफ क्लाय तंगो दरगास्तरिव सरकार फायो थांगो बाता माया बरफ अनेक बरफ बरनो कगरि थांगो आ कगनि कुनु बरफ हल माया तिनि अम फायनाय फैया अम ताबो बुंनि पारा लामानो आं थांनाय 25 तारिख डिसेम्बर फाइफ्रो लामा रंनो नुखा आं सेंका लामा रक्तांगै उमिया कायतिनि आं नायना फायखा म सार्भे खायजांना खेपेन पीएमजेएसवाई नि माध्यमे केमन खालायनानै बागै 4 किलोमीटर हाय लामा मन अ कामिनि बररब सिंसारो बुई लामा काहाम हिमाना हाय अ पारानि बररब हिमना मुसंगो बुंनि बखानि कष्टनि ककनो जों खानाका खानावने तिनि पारा जोंहासो गोबां मा बरफ फायलेका बरगा हाय बररब तिनि बाता मायाखौ उको बिनि ब्रिजनि थांका उको बिनि बकरा जे थै थांका बाता माया मा नक करे ताबो नक किसि मिसि रको बरफ टंलाय जाव के बरंना न जों तिनि नायनानि फायमानि लायखाय उको कष्ट खाय तंगो नगरं बायजाय को गानाव न कोथा बायजाय दक तंगो रो एकमन न तिनि नायथुगै जों बर फायलेमानि दल गोबां मा फायलेमानि अ मुरा साकाव कायने फैमानि अ कामि साकाव तैबो काहामखे काया तैबो बरं कया एके अरो बाहायके सुलार बायखाय तैनि व्यवस्था खाय रिमानो जों नायनाय सुनाराय कैसा कामी तंगो हिंदुस्तानी आरो बो काहामखे तैमायांगै सुलार बायखाय तैनि व्यवस्था खायरि जाखा छै मानथै हायके न जों पुरान तंबारी सिनिति प्रासा तंमा कामिबो जोंबो व्यवस्था खालायजानाय का लामा तो जों अ फाइनान्शियल मत पाइन तंखा मार्च मास खायनो नेक्स्ट फाइनान्शियल बंग कामिनि लामा न काहाम खायनाय मने कामिनि लामा अद्धेक ताबो नेशनल स्टेट हाईवे खायजागै तंगो एके अम त्रिक त्रिक मन कनेक्टिविटी जों काहाम खायनाय अ पाहारनि आयंगो हनखायनो सिनि सिमना विधानसभा केन्द्र क्लाय थांका अ पाहार नखाय कसाबते बागै तनिका मुखाय खय रामचंद्रगढ़ के अमनो बाहाय कायै अ कामियाम साय तंनाय लुकुरंनो काहाम सेब मानदिवि मानो अमनो जों साय तंलाय तंगो आबुनि बागैनो जों तिनि कसाम तंबारिबो मसिक जना फायलाय नेले फिका बेखायनो तंथका बरबाय कक सावै बरनि बखानै दुखनि कष्टनि कगरनो खानावै लेखाय तंथका जत बरनो अकामिरागो वासिउसु फायनाय फैना नंथन माया गनांग बरना नायफैना नंथन लै कष्ट खाय खायरमो सिनजाखाय तंलाय जाव बर बर साल कलकमा बिसि थांगो बिसि फायो तंलाय जाव बर हुक खायै बर चालाय कष्ट फायसा मसाया खायै बर जोंगो रेशन नाहना थांखायबो बर अनेक हाकसावलि हिमि थाना नां बरनि बर कष्ट दिपसा लाई थांगो बर मायरम नायना थांखाय अमथ अबन बरंनि केरां कथमा अपारानि केरां कथमा साना थांखाय तेव कलमबो तंगो केरां कथमानो सायपाया अमन ब्लेकै खायरमो सिनचा बर खाय तंलाय जाव कष्ट आंनि जो फाइट इनदु फाइब्ले कष्ट नांका पारा रंग नुगै बरंनि पारा लामा खामथुन बर काहाम तंमानथुन तै काहाम मानथुन जों फेरां तै बर काहाम तंमानथुन अमन नायो आं एमएलए तंसा अब चाइतंनाय बरनो खायनान बालिदा हामबाय तिनी आसक हासक कुसुगो थांगै सगिमानि MLA Ranjit debbarma no samamani amchani lukuro belekino khatun khaja mungjakbaikha lukurongni jingjal lukurongni bima no ganao थांगै khnaikya koksaka MLA Ranjit